हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनै नोंसोरो थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय जों बर' इउटुबारफोरनि थाखाय जाहैगोन लोगोफोर। मानो होनोबा जों बर' इउटुबारफोरा गोबां दंसै, खमैबाबो माने 9,000, 10,000, 11,000सो जाहैगोन जोंनि इउटुब चेनेला गासै ज' खालामोब्ला लोगोफोर। होनबाबो जोंना मानो होनोब्ला 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाट्च टाइमखौ जोङो माने बिनिफ्राय बारग'नो जोङो बिराद गोब्राब जायो लोगोफोर। बे खामानिखौ जोङो मावफुंजोबनो हाख'वा जायो। माने एथबां बुरजा चेनेल थासेयावबो जोंना मानो बेबायदि जायो लोगोफोर। जोङो मानो होनोबा जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जुदि 10,000 गाहाम चेनेल थानानै जोङो गावजों गाव मदद होलायोब्ला जोंना जायैनि खोथायानो जेबो थानाय नङा आरो जेबो फैनायानो नङा। जोंना वाट्च टाइमबो कमप्लिट जागोन, लोगोसे जोंनि साबस्क्राइबाराबो दावखोगोन लोगोफोर। जोंनि साबस्क्राइबाराबो माने गावजों गाव खालामलायोबा आरामसे दावखोलांगोन। जों बर' इउटुबारजों इउटुबार माने मोजाङै साबस्क्राइब खालामलायोबा, माने फुल वाच भिडिअ खालामलायोबा जोंनाव 4,000 घन्टाया जेबो नङा लोगोफोर, इजिसो साननानै लाजायो। मानो होनोबा जोंना दा खालामलायैयावसो जोंना बेबायदिनो चेनेला देराखै लोगोफोर। जोंना मा आरो मोनसे खोथा लोगोफोर, जोंना मानो होनोबा जोङो साबस्क्राइबारखौ खालामलायो जेनेबा जोङो कमेन्टआव लिरहरो, नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालाम, आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै बेबायदि जोङो कमेन्टआव बुंलायो लोगोफोर। आरो खालामलायोबो, नङा होनबा? जोङो साबस्क्राइबारखौ जोङो खालामलायोबो, जेनेबा नोंबो आंनिखौ खालामबाय, आंबो नोंनिखौ खालामबाय। ओमफ्राय जों बिदिनो बिराद बुथुमो। सानसेयाव जोङो 20 जन 30 जन गाहामनि मानसिनाव कमेन्ट खालामनानै साबस्क्राइब बुथुमो लोगोफोर, नङा होनबा? होनबाबो जोंना मानो आनसाबस्क्राइब जाफिनो? दा बिनि सायाव आङो बिनि सायाव आङो बेखौनो भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर। दा मानि थाखाय आनसाबस्क्राइब जाफिनो होनोब्ला लोगोफोर, मानो होनोब्ला जोङो भिडिअखौ जोबजासिम नाया लोगोफोर। जाय मानसिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों, बे मानसिनि चेनेलखौ जेनेबा नोङो डाइरेक्ट थांनानै साबस्क्राइब खालामहैयो। ओंखायनो जोंना मानो होनोबा चेनेला आनसाबस्क्राइब जाफिनो, दसेनि उनावनो आनसाबस्क्राइब जाफिनो। बिनि खारना जाहैबाय लोगोफोर, जोङो भिडिअखौ जोङो जाय मानसिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों, बे मानसिनि चेनेलखौ जोङो मानो होनोबा फुल भिडिअ वाच खालामनांगौ। जुदि बै मानसिनि भिडिअआ ससेल'बा जोङो बेखौ बार बार नायफिननांगौ, खननै खनथामसो, माने 3-4 मिनिटसो जोङो फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामनांगौ लोगोफोर। बिदि खालामोब्ला जोंना थैनोबो जोंना आनसाबस्क्राइब जाफिना लोगोफोर। बिदि खालामनांगौ जों बर'जों बर'। मानो होनोबा जोङो डाइरेक्टल' साबस्क्राइब खालामोब्ला बियो जोंना दसेनि उनावनो आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। बियो जेबो मुलाम्फा गैया। साबस्क्राइब खालामोब्ला जोङो पारमानेन्ट साबस्क्राइबार खालामनांगौ। बिदि दसेनि थाखायल' साबस्क्राइब बुथुमनानै आनसाबस्क्राइब जानायखौ जोङो लुगैया। नोंबो लुगैया, आंबो लुगैया। ओंखायनो लोगोफोर, जोङो मा खालामलायनांगौ, जोङो गावजों गाव जेनेबा साबस्क्राइब खालामनो नालाय फुल वाच खालामनांगौ। नोंबो बै लोगोनिखौ नोङो फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामदो, आरो आंबो नोंनिखौ फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामगोन। मानो होनोबा बिदि फोथायलायनाय थानांगौ लोगोफोर। जेनेबा नोंनिखौ साबस्क्राइब खालामोब्ला आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामफिनगोन। माने बेल' नङा लोगोफोर। मानो होनोबा साबस्क्राइब टु साबस्क्राइबा जोंनि थाखाय, मानो होनोब्ला दसेनो जागोन। 1000आ जोंनि थाखाय दसेनो जायो जोंना बिदि साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामफिनलायोब्ला। जोंना मेन खारना बिसो, जोंना मानो आनसाबस्क्राइब जाफिनो। आनसाबस्क्राइबनि मेन जाहोना बेनो लोगोफोर। मेन जाहोना जोंना बेनो। मानि थाखाय आनसाबस्क्राइब जाफिनो होनोब्ला, जोङो मानो होनोबा जाय मानसिनि चेनेलखौ जोङो साबस्क्राइब खालामदों, बे मानसिनि चेनेलखौ जोङो मालाबाबो फुल वाच खालामाखै, ओंखायनो आनसाबस्क्राइब जाफिनदों। दा आंथ' बिराद मानसिफोरनिखौ फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामो लोगोफोर। आरो आं जाय मानसिनिखौ साबस्क्राइब खालामदों, बे मानसिना आंना मालाबाबो आनसाबस्क्राइब जाफिना लोगोफोर। मानो होनोबा आङो जाय मानसिनिखौ साबस्क्राइब खालामदों, आंना माने बै मानसिनि चेनेलखौ आङो पारमानेन्ट साबस्क्राइब खालामनानै लायो लोगोफोर। आंना आनसाबस्क्राइब जाफिना, माने आं खालामनाया जाफिना आरोखि। नाथाय आंनिखौ गुबुन मानसिफ्रा बिराद खालामो, आंना आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। मा खालामो ना, डाइरेक्ट आनसाबस्क्राइबसो खालामनानै हरफिनो, आं बेखौ मिन्थिला लोगोफोर। नाथाय जोङो साबस्क्राइबखौ बिदि खालामलायनाङा लोगोफोर। साबस्क्राइब खालामलायोब्ला जेबो जाया। मानो होनोब्ला जोङो फार्स्ट टाइमाव जोङो साबस्क्राइब बुथुमनांगौ, नंगौ नंनाया। ओमफ्राय जोङो बिदि आनसाबस्क्राइब खालामफिनलायनाङा आरोखि लोगोफोर। जुदि खालामाखैबाथ' खालामाखै। आरो जोङो जाय मानसिनि चेनेलखौ जोङो जोबजासिम नायगोन, जाय मानसिनि चेनेलखौ जोङो साबस्क्राइब खालामगोन, बे मानसिनि भिडिअखौ जोङो जोबजासिम नायनायनि उनावसो जोङो साबस्क्राइब खालामनानै हर। होनबासो मुलाम्फा मोनगोन। मानो होनोब्ला नोंबो मुलाम्फा मोनगोन बिनिफ्राय, बै साबस्क्राइब खालामजाग्रायाबो मुलाम्फा जागोन। बेनाबो माने
साबस्क्राइबारा बारायनानै थागोन होनबासो लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो डाइरेक्ट थांनानै बिनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै नोङो बेक फैफिनोब्ला बियो खोब थागोन सानसे बा सानसेसोल' थायो, सानसेयानो थाबावनाय नङा लोगोफोर। बियो दसेनो आनसाबस्क्राइब जाफिनो। जोङो सानसेयाव बिराद साबस्क्राइब बुथुमो, जोंना साबस्क्राइब बुथुमनायनि जेबो मुलाम्फा जाया लोगोफोर। मानो होनोबा जोंना आनसाबस्क्राइब जाफिनो। दा बाराखौ आं मा बुंनो, नोंसोरबो मिथिखागौ लोगोफोर। जोंना मानि थाखाय आनसाबस्क्राइब जायो होनोबा जोंना मेन रिजोना बेनो, जोङो मोजाङै भिडिअखौ वाट्च खालामा, डाइरेक्ट थांनानै साबस्क्राइब खालामहैयो। बेनि थाखायनो जोंना आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। जोङो खमैबाबो 2-3 मिनिटसो नायथारनांगोन जोङो बेनि चेनेलखौ। मानो होनोबा बेनि उनावसो साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, बेसो पारमानेन्ट साबस्क्राइब जागोन लोगोफोर। डाइरेक्ट साबस्क्राइब खालामोब्ला बियो मालाबाबो पारमानेन्ट साबस्क्राइब जाया लोगोफोर। बियो दसेनि थाखायल'। मानो होनोब्ला नों बिनि भिडिअखौ वाट्च खालामाखै, डाइरेक्ट साबस्क्राइब खालामनानै फैदों, बेनिखायनो बिदि आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। दा नोंसोरबो बुजिबाय जानो हागौ आनसाबस्क्राइबा मानो जाफिनो लोगोफोर। दा आङो बेखिनि भिडिअखौनो नोंसिनि गेजेराव शेयार खालामनो होननानै लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। दा जों बयबो हेफाजाब होलाय लोगोफोर। जोङो जाय मानसिनिखौ साबस्क्राइब खालामगोन बिनिखौ फुल वाच भिडिअ खालामनानै साबस्क्राइब खालाम। आरो नोंबो जाय मानसिनिखौ साबस्क्राइब खालामगोन, नोंबो बे मानसिनि भिडिअखौ फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आंथ' गासिनिखौबो फुल वाच खालामनानैसो साबस्क्राइब खालामो, आरो आं साबस्क्राइब खालामनाया मालाबाबो आनसाबस्क्राइब जाफिना लोगोफोर। आङो मानो होनोब्ला जुदि बै मानसिनि भिडिअआ खान्दा खान्दाबा आं बेखौ डाबल खननै खनथाम गाहाम नायफिननानैसो साबस्क्राइब खालामो लोगोफोर। डाइरेक्ट नोङो साबस्क्राइब खालामोब्ला बियो आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। बिदिखौ मालाबाबो दा खालाम। साबस्क्राइब खालामोब्ला मोजां रुलै खालाम लोगोफोर। आरो जोङो मोनसे खोथा, बे खोथायानो जाहैबाय जोङो कमेन्टआव, बै इउटुबनि कमेन्ट थाया होनबा, कमेन्टआव जोङो बारा साबस्क्राइबखौ लिरनो नाङा लोगोफोर। मानो होनोब्ला नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालाम, आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन, बेबायदि होननो नाङा। मानो होनोब्ला बेनि सोलायै जोङो मेरला राव बाहायजायो लोगोफोर। जेनेबा नोंबो आंनिखौ अके खालाम, आंबो नोंनिखौ अके खालामजागोन, आंबो नोंनिखौ अके खालामफिनगोन, बेबायदि बुंनाया साबसिन जागोन। मानो होनोब्ला जोंना बै साबस्क्राइब बानामखौ जोंना इउटुब टिमा मिन्थियो लोगोफोर। साबस्क्राइब बानामखौ जोङो लिराबाबो मोजां। मानो होनोब्ला इउटुब टिमा मिन्थियोबाथाय आरो जोंनिखौ माइनास खालामनानै हरो लोगोफोर। जेनेबा बिसोरो मोनथियो लोगोफोर, बिसोर मिन्थियै जेबो गिदिर खोथा गैया। बिसोर मानो होनोब्ला इउटुबानो बिसिनिसो, ओंखायनो इउटुब टिमा मिन्थिनानै जोंनि चेनेलखौ होनोब्ला बारा ग्र' खालामा लोगोफोर। जुदि नोंनिखौ बिदि साबस्क्राइब खालामलायनायखौ मिन्थियोब्ला इउटुब टिमा ग्र' खालामा, जोंनि चेनेलखौ थाब ग्र' खालामा, जोंखौ बिराद खस्थ' खालामसिनो लोगोफोर। ओंखायनो जोङो साबस्क्राइबखौ लिरालासिनो ओरैबायदि रावबो बाहायजायो, नोंबो आंनिखौ अके खालाम, आंबो नोंनिखौ अके खालाम, बेबायदि राव बाहायोब्ला साबसिन जायो। जों बुजिलायनानै लानांगोन अकेआ मा, अके मानि साबस्क्राइबारखौ होननानै बुजिनानै लानांगोन जोङो लोगोफोर। दा आङो बे खोथाखौनो बुंनानै नोंसिनि गेजेराव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। जों बयबो गावजों गाव सापर्ट खालामलाय। जोङो सापर्ट खालामलायोब्ला जोंना 1000ल' नङा, जोङो 2-3000 5000 गाहाम साबस्क्राइबारा जोंना गावजों गावनो जालायगोन लोगोफोर। जेनेबा जों बयबो जयै सापर्ट खालामलायोब्ला जोङो इउटुबारजों इउटुबारनो जों 5000 6000 7000 साबस्क्राइबारखौ आरामसे मोनो लोगोफोर। दा जोङो रुल बायदिखौनो खालामा नालाय, जोङो जेनेबा डाइरेक्ट साबस्क्राइब खालामहैयो, मानो होनोब्ला डाइरेक्ट वाट्च खालामो, साबस्क्राइब खालामो, बिनिखायनो जोंना आनसाबस्क्राइब जाफिनो। मोजां भिडिअ नायजोबा, फल' वाच खालामा, बिनि थाखायनो आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। दा नोंसोरबो बुजिबाय जानो हागौ आनसाबस्क्राइबा मानो जाफिनो। आनसाबस्क्राइबनि मेन रिजोना बेनो लोगोफोर, जोङो फुल वाच खालामा। जायनि चेनेलखौ जोङो साबस्क्राइब खालामदों, बे चेनेलखौ जोङो फुल भिडिअ खालामा, फुल वाच भिडिअ खालामा, ओंखायनो जोंना आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। बिदि खालामनो नाङा। जोङो साबस्क्राइब खालामोबा मोजां रुलजों खालाम, आरो मोजाङै साबस्क्राइब खालामनानै ला। जेनेबा नोङो जाय मानसिनिखौ साबस्क्राइब खालामगोन, नोंबो बिनिखौ मोजां खालाम। जेनेबा जाय मानसिया नोंनिखौ साबस्क्राइब खालामदों, बै मानसियाबो बिनिखौ मोजां खालामगोन। गावजों गाव फोथायलायनानै जोङो साबस्क्राइब खालामोब्ला जोङो 1000 साबस्क्राइबारनि बारासो जाहैयो लोगोफोर। जोंना 3-4000 गाहाम साबस्क्राइबारा आरामसे जोङो इउटुबारफोरनि गेजेरावनो, जों बर'फोरनि गेजेरावनो आरामसे दङ। जोंना आरामसे दावखोगोन, ग्र' जागोन लोगोफोर। जोङो साबस्क्राइबार वाट्च टाइमनि टेनसन लानांगौ खोथायानो गैया लोगोफोर। दा आं बे भिडिअखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। दा जोङो बयबो गावजों गाव हेफाजाब होलाय। जोंना साबस्क्राइबार वाट्च टाइमनि जेबो गोनांथि जानाय नङा। गावजों गाव हेफाजाब होलायोब्लानो जोंना साबस्क्राइबारा अट'मेटिक दावखोगोन आरो अट'मेटिक ग्र' जागोन लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो बयबो गावजों गाव हेफाजाब होलाय। साबस्क्राइब खालामोब्ला फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालाम। दा लोगोफोर, आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोनबा चेनेलखौ लाइक खालामदो, खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल थुनानै लादो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।